खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं। IPL बिटिंनि सानै थगायसुला सुबुंफोरखौ पुलिसआ हमदों। खौरां मोननाय बादिब्ला हमजानाय सुबुंफोरनि मुंफोरखौ गौतम रय आरो रूपक मोडक होनना मिथिनो मोननाय जादों। बिसोरखौ आयेन बेरेखायै इन्डियान सुपार लिग बेटिंनि मुङाव खेला होनायनि मुङाव थांनाय बुधबार मोनायाव सिलचरनि शिवाजी नोगोरनिफ्राय हमनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। हमजानाय सुबुंफोरनिफ्राय 39 लाख रां आरो 8था मबाइल फनजों लोगोसे गंसे लेपटपबो हमनो मोन्दों होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं। मिथिनो गोनां खौरां। रिजार्भ बेंकआ 2000 रांनि बिलाइखौ मैयानिफ्राय बन्द फोसावबाय। मख'नो गोनांदि फैगौ 30 सेप्तेम्बरसिम बे 2000 रांनि बिलाइखौ सोलायना लानो हानायनि सुबिदा दं होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं। सनितपुर जिल्लानि दिकेजुलियाव गिख्रंथाव जाथाय। मैया शुक्रबारखालि सानजौफु समाव आसामनि सनितपुर जिल्लानि दिकेजुलि रेभिनिउ सार्कल अफिसनि मोखाङाव साब रेजिस्ट्रेर मावख'नि सासे मावफारिया उत्तम दासखौ निरन्जन खदाल मुंनि सासे दुथां सुबुङा गोबौ हाथियारजों सुनानै जिउ फोजोबदों होनना मिथिनो मोन्दों। मिथिनाय बादिब्ला दायनिगिरि निरन्जन खदाल आरो उत्तम दासनि गेजेराव हानि खामानिखौ लानानै दावराव-दावसि जादोंमोन। बेखौ लानानैनो निरन्जन खदालआ उत्तम दासखौ गोबौ हाथियारजों गाग्लोबदों होनना मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि गोबौ हाथियारजों गाग्लोबखांनायनि उनाव दायनिगिरिया पुलिस थानायाव थांनानै गावखौनो पुलिसनि आखायाव गथायहैदों होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं। अल BTC कन्ट्रेक्टर एस'सिएशननि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारिया मैया रुनिकाटा रेन्जनि रिफु रिजार्भ एबा 1 आरो 2 नं खालबारि हाग्रा ओनसोलफोरखौ सोलिफु बोसोरनि जानुवारि दानाव सरकारा हा दखल खालामना न'-बां लुना थानायखौ होस्रांनाय थावनियाव नायगिदिंहैना दुखु फोरमायदों। मख'नो गोनांदि बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों दि दानि बिटिआर सरकारनिसिम बे सुबुंफोरखौ थाहोनायनि राहा होथों, लामा, देहा फाहामसालि आरो गोबां सुबिदाफोर होनानै। मानोना बे सुबुंफोरा बे हानिनो मानसिफोरखा आरो फरेस्ट लेन्ड डुइलार एक्ट 2006 आयेननि मथेब्ला जोंहा थानो हानायनि बे हायाव मोन्थाय दं आरो जों 6थि शेड्युल्ड ट्राइबेल हारिनि मानसिखा होनना बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिदो। बाथि रादाबाव दं। बक' एसआइ जुनमनि राबानि थार बिजिरनाय मोननांगौनि गोख्रों खुद्रिखांदों। मख'नो गोनांदि मैया शुक्रबारखालि थार बिजिरनाय मोननांगौनि दाबिजों एसआइ जुनमनि राबानि थाखाय बक' राबाफोरनि गोबां माहारियारि आफाद संगठनफोर जेरै आरसु, ARWC बायदि बायदि आफादफोरा CBI आरो NIA इनभेस्टिगेसन खालामनांगौनि दाबिजों धरना हाबाफारि आरो रेलि खालामनायखौ नुनो मोन्दों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।